हेलो लोगोफोर, जों दिनै ISPL ग्रेन्ड फाइनाल नायनो फैदों। दा नोंथांमोननोबो आङो ISPL ग्रेन्ड फाइनाल नायनो फैग्रा रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों देखायलांनो सानदों। दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होमब्लानो नुगोन ISPL ग्रेन्ड फाइनालखौहाय माबायदि बेसे बुरजा रायजो राजाफ्रा नायनो फैदों। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नायदो रायजो राजाफ्रा माबायदि नायनो फैदों। मोस्रोम मानबायनोबो जायगायानो गैला, फुरा बट थिगजोब। सा सानजा खोला सोनाब गोजौ गाहाय जेरैथिंबो बट थिग, फुरा ओइ लाइट टावाराबो गाखोजोबबावबायसो, जायगायानो गैया। Đấy mới cả không Trophy of champion, runners-up, and first place is on display. Ladies and gentlemen, the winning of ISPL Trophy 2023. BTRC गेलेगिरि बिथांमोना जोंनि गेलेग्रा फोथारखौ सोरगिदिं थाबायगोन। आखाइ खबथा फरायनो थाखाय गुरै खावलायहरदों।
बिथांमोनखौ आखाइ हमना बरायनो थाखाय गराय खावलायहरदों। ISPL Season 1 नैरोजा 22 बेखौ नायनो फैनाय जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन, जोङो